हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै बिथां दिलीप सर्गयारिनि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दावका दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे आबुं बर' सावथुन दावका बर' फिल्मनि पार्ट 1खौ जोंहा एसबी भिडिअ चेनेला रिलिज होना होदोंमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो मोनथिखादोंआनो जानांगौ आरो नायखाबायानो जानांगौ। एक्चुअली दा लोगोफोर जोंहा एसबी भिडिअ चेनेला दावका बर' आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौ रिलिज होना होआखै दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुनखौ जोंहा गुबुन मोनसे चेनेलाव आपल'ड होनायखौ जों नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे चेनेलानो जाहैबाय KDC BCAA आव होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे दावका बर' आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला KDC BCAA चेनेलाव थांनानै नोंथांमोना दावका बर' आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौ नायबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आंबो बे आबुं बर' सावथुननि पार्ट 2नि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होना होदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।